जोंनाव दतमा समष्टि हिसाबै दासा फिल्डआव थांनाय 10 तारिखनिफ्राय खेलाखौ गेलेबाय थादों आरो बे खेला गेलेयै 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 दिनै जोबनाय पर्यायाव फैबाय थार्ड पजिशननि जोबथा गेलेनाय आरो बे गेलेनाया दिनै जमदुवार समष्टि आरो भेरगाव समष्टि बे मोननै हानजानि गेजेराव बादायलायनाया जादों। दा बेवहाय दतमा हिसाबै जोङो जथेस्थ' खाफाल गोनां जों बुंनांगोन। एसे बुरजा फिल्डनि गेजेराव एसे बुरजा समष्टिनि गेजेराव जोंनि दतमायाव जे बे गेलेनाय बादायलायनाय आयदाखौ बाहाय लानानै फैदों बे जोबोद बाख्नायथाव जादों जोंनि थाखाय। दा बेवहाय दतमा समष्टि हिसाबै जोंहा जथेस्थ' माने गोजोननाय दङ आरो बे ओनसोलनि जेसेबां जोंनि लाइमोनफोर जेसेबां माने सेंग्रा सिख्लाफोर बिसोरो मोनसे गोसो थुलुंगानाय मोनदों जे प्रमद बर' दैदेननाय बे CM कापआ जथेस्थ' जोंनि लाइमोनफोरनि गोसोखौ थुलुंगा होदों आरो बे रोखोम जुदि जोङो बोसोरफ्रामबो गेलेलांबाय थानो हायोबा जथेस्थ' जोंनि गेजेराव जोंनि समाजाव आरो जोंनि माहारियाव जोंनि बिटिआर ओनसोलावनो मोनसे माने थुलुंगानायजों लोगोसे गेलेगिरि मोजां जों दिहुननो हागोन जों बेखौ आसा खालामनो हायो। जोंनि गेजेराव जायफोर दिनै गेलेनो ओंखारबोबाय बे ओंखारबोनाया दिनै बे सा साग्लाव ओंखारबोआखै एखेबारे गामि सिं ओनसोलनिफ्राय ओंखारबोदों। दा बे हिसाबै जायफोर ओंखारबोदों बिसोरो माने मोनसे परिबेसनिफ्राय बारननानै फैबाय। थिग बेबादिनो जाय लाइमोनफोरा दिनैहाय बाहागो लादों बे लाइमोनफोरनि गेजेरजोंनो बै गामि ओनसोलाव थानाय बै गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय गाज्रि आखुथाय ड्राग्स बा बायदि मोनसे सामाजिक हेंथा खामानि मावनाय बेफोरखौ माने जोंनि दा जायफोर लाइमोनफोरा बारग'बोदों बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो बैसोरनि साननाय हनाय बेखौ सोलायनो नाजागोन आरो जाय दिनैहाय बे रोखोम माखासे गाज्रि थासारिनि गेजेराव दङ बिसोरबो हयथ' बिसोरनि गारजेन बिथांमोनाबो नैबे दिनैनि जि परिबेस बे परिबेसखौ नायनानै जथेस्थ' गावबा गावनि गथ'खौ एसे तत्ताबधान लागोन बेखौ आसा खालामनो हायो। आरो जों दतमा समष्टि हिसाबै ड्राग्सनि एबा बे रोखोम माने निसा जातिय बुस्थुनि बेलायावबा जोङो दतमा इसिबां बुरजा जों मोनाखै बे हिसाबै जों दतमानि प्रति खुब माने आसाबादि जे जोंनि लाइमोनफोरा बे गेलेनाय आयदायावल' नङा हारिमु आयदायावबो मोनसे सोलायनाय जों लाबोनो हादों। आरो फरायनाय सोलोंथाइनि गेजेरावबो जोंनि लाइमोनफोरा जथेस्थ' आवगायबोदों आरो आगोलनि तुलनाव जेसेबां जोंनि रेजाल्टफोर जेसेबां जोंनि सोलोंथाइनि आवगायनायफोर आरो जेसेबां जोंनि लाइमोनफोरा जेरैबायदि माने फरायनायनि मोनसे आग्रहजों फैदोंमोन बेनिख्रुइ साबसिन थासारि साबसिन परिबेसखौ जों दिनै मोननो हादों। बे हिसाबै जायफोर लाइमोनफोरा दिनैहाय गामि सिङाव बा बे रोखोम माखासे गाज्रि थासारियाव दङ बेफोर लाइमोनफोरखौबो जोङो लासैनो फोसाबनो हागोन जों बेखौ आसा खालामदों आरो गारजेन हिसाबै जोङो दायथ' लानो थाखाय दिनै थागथियारि जादों आरो दिनै UPPL हान्जानि गेजेरावहाय जों बे मोनसे माबाखौनो दोहौखौनो लानानै जों खामानिबो मावदों कल राजनिति खालामनो थाखाय जों दिनै ओंखाराखै। जोंनि समाजखौ जोङो लोगोसे फोसाबलांनानै जोंनि लाइमोन गथ'फोरनि भबिसत जिबनखौ जों दानानै गालांनो थाखाय नाजादों।